आबैयानो नुवाखै आइदि होनदों आबैया आइदि होननाय नुवाखै हस्पिटालावसो लाबोनांबाय नै आबैया नै आइदि होनदों हमहर हायना हाया थाबैनो लावथिखौ लाबोबानो जायोमोन नै आबैया आइदि होननाया नुवाखै आइदि होनदों आबैया लासै फै बिखुनजोआ आथिङा अमा फानफ्रावदों दा बेखौनो एसे देखायनोसै डक्टरा मा होनो एक्सरे खालामनांगौ ना मानांगौ दा एसे मिथिसिगोन आरो नै आबैया नुबाय आइदि होननाया आथिङा बाव गाहोनांगौमोनदां गाना हो दायो नै डक्टरनो देखायनो रुम सिङाव लांगासिनो दं आरोना दा मा होनो सारा नायनायसै दायो सारा एक्सरे खालामनानै थिनदों नालाय दायो जोङो एक्सरे खालामनानै लाग्रोसै आरोना दाबा आथिङा बायखोना माखो एक्सरे खालामबासो मिथिगोन होनदों नालाय सारा दा उनावहाय रिपर्टआ मा मोनो नोंसिनो दा उनावहाय लास्टआव खिन्थागोन आरो मा जादों रिपर्ट मोनखांबा नङा नों बोगानो आंनियानो आजां गाजां हमथा नोङो बिखायाव हमथा खर' हम प्रेसारबो दंबावोसो जिखौ मानो होबावनांगौ दे खर' सासेना था ओरै उन्दुज्रांबा जाया औ उन्दुज्रांदो दे एसे जाबायना जायो औ नारथारना हो बे आथिङाव साहैयोना उन्दुबा बेनो सारसै आदैयानो दाखालि जा बुनायमोन दायो नै एक्सरे खालामखांनानै सारना रिपर्टआ मा मोनो देखायनानै लाबोबाय आरोना दायो आं खोन्थानोसै मा जादोंमोन नांसै आथिङा रद नांसै नाया नि डिस्टार्बखा नायलाय थिननाय नुनानैसो दलर थाबाय नायलाय फुगारलाबायबाय माखौबा नायलाय जि डिस्टार्ब फैफानानै नायलाय मा फालि लानानै फुगारगासिनो दं नायलाय ओमफ्राय नै दा रिपर्टआ मोनबाय आरोना माने नैबेनिफ्रा रोखोमलायदों आं भिडिअ खालामो नैबेलाय बे थिना समान नायदो बेलाय डाउन जादोंना बे दा नैबेसो मोनदां एसे फार जादों दां बैयो औ बेलाय बिथिं बे एंगेला माने बुस्थुआ बायाखै आरो दोरोदोंनो अबेबा दोरोदोंनो ओमफ्राय थाबायनोबो मोनानो उन्दुनांगौसो ओमफ्राय 1.5 मास मुलि जानानै थानांगौ आरो ओमफ्राय बांद्राय जायोबा अपारेसन खालामनो नागिरदों माने हारायानो गोजौ गाहाय जानानै दं आरो दोरोदों ओंखायनो बुगायाखै होनदों मुलिजों थिग जालांगोन होनदों ओमफ्राय खिन्थु थाबायनो मोनानो आरो जाय थाबायबाथाय डाउनसो जासिनबावगोननो अमायाथ' गिदिरा नोङो फानफ्रावनाया साया जायो माबाया बायाखै आरो बायनायालाय हारायानो दोरोदनानै दं गोजौ गाहाय दा समान खालामनांगौ मुलिजों र' मुलि हरदों दायो नै मुलि लाबाय आरोना डे एन्ड नाइट सान मोना जानांगौ नैबे मास मोनसेनि हरदोंमोन आधा मासनि लाग्रोसै माने मारै होनदोंमोनलाय खिन्थानालाय नैबेखौ बुजियाखैनो खिन्थानायलाय गावनो बेबायदि गोजौ थानांगौ
नैबे गेजेराव ओमफ्राय नैबे बेलाय बे जिनिसा बे दाबिजों नैबे बे गोजौ थाया होनबा नैबे बेनो नै ओरै दाबिनानै दङ बे नैबे गेजेरनि बे गोजौआ नैबे बे खेंख्राइ जानाय खोनादों ए गाहाय जादोंना गोजौ जानांगौ होनदों बेलाय गोजौ जानांगौ ओमफ्राय जेसेबां थाबाय एसेबां गाहायाव थांगोन होनदों बे मुलिजों अरजागोन आरो नों बिसिनायाव जानानै थाबाय थायोबा मुलिजों अरजाबनानै थागोन दायो नै नायखांबाय डक्टरनाव ओमफ्राय दायो नै गारियाव सोबाय आरोना सिङाव लांसै